गिबियावनो आं बयनिसिमबो आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनै आङो दोंसे गोदानै आरो खन्थाइ आवरायनो आखायाव लाबावदों। बे खन्थाइनि मुङानो जाहैबाय बारदै सिख्ला। खन्थाइखौ सुजुदों अर्पिता सोरगियारि रङिया आरो खन्थाइखौ आवरायदों आं प्रेमालि बसुमतारी। दानिया नोंथांमोना खोनासंलांदो। बारदै सिख्ला। आं बारदै सिख्ला, थियारि जा सुबुं माहारि, नङाब्ला जागोन आंनि सिमब्रेनायाव नोंसोरनि देराया थेर बेथेर। आं बारदै सिख्ला, गथ'आ गाबदों, बिमाया बागदावदों। ग्रुम ग्रुम ग्राम ग्राम आंनि सोगोमसारनायाव, बिखा बिख्लो खम्फिखांदों आंनि सोगोमनायाव। साग्रिद था देराया खाखा, नङाब्ला मिथिखा आवलायजागोन नोंसोरो आंनि फाखनाव। आं बारदै सिख्ला, खौवौआ रादाब लाबोदों, दाउथु जराया जरा लायै लायै रादाय खादों मोजां मोनलायनायनि। सेंग्रा सिख्लाफोरा जुलि लालायनायनि रादाय खादों आंनि नुजाथिनायाव। आं बारदै सिख्ला। एसेनोसै, गोजोन्थों।